खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 20 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, देहाखौ मेंनाय मोनगोन, खामानि मावनो हायै जागोन, देहाखौ मोजाङै जोथोन लानांगोन। वृष राशि, मोजां हाबायाव आखाइ होनो बोलो मोनगोन, थांखि लानायाव सौहैनो हागोन, गोसोखौ गोरा मोनगोन। मिथुन राशि, लोगोआनो सुथुर जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, गाज्रि सान। कर्कट राशि, समाजाव मोजां मुं मोनगोन, बिमा बिफानि मान लाखिनो हागोन, साना रंजा बाजाजों बारलांगोन। सिंह राशि, फालांगियाव खहा जासोगोन, रांखावरिनि गोनांथि जानो हागौ, दाहार लानो गोनां जागोन। कन्या राशि, न'खराव खुसिनि रादाब फैनो हागौ, जेंनाखौ फोजोबनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। तुला राशि, गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, मोजां सान। वृश्चिक राशि, गोसोखौ उरां फारां मोनगोन, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन, साना एरैनो बारलांगोन। धनु राशि, बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ, रांखावरि जोबस्रांगोन, खैफोदाव गोग्लैनो हागौ। मकर राशि, गोजान लामा दावबायनो मोनगोन, रंजा बाजाजों साना बारलांगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। कुम्भ राशि, थांखियाव सौहैनो हागोन, साननाय लुबैनाया जाफुंगोन, गाहाम सान। मीन राशि, न'खरनि जेंनाया जोबस्रांगोन, बिसि फिसाखौ गोजोनै दोननो हागोन, संसारखौ मोजाङै दैदेनलांनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।